खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सोलोंनायगोर नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंनायाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसाननि 14 अनसुंथाइनि फैसाखौ सोना हरबाय दे। दायो नोंथांमोना गासिबो चेक खालामना नायनो हासिगोन नोंथाङा पीएम किसाननि बे 14 अनसुंथाइनि फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै। नाथायबा मोनसे खोथा दे, जोंहा प्राइम मिनिस्टार बिथाङाथ' दा बावैसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरदों नालाय फैसाखौ, दा बेनिखायनो नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैनो थाखाय एसे सम लागोन। माखासे मानसिफ्रा दा बेलासियावबो मोननो हागौ, नाथायबा माखासेया साननै सानथाम आरो सोरनाबा मास मोनसे मास मोननै गाहाम सम लानो हागौ दे बे पीएम किसाननि 14 अनसुंथाइनि फैसा हाबनो थाखाय। नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहा आसामनिया एसे लेट हाबो आरो गोबां मानसिफ्रानो एसे लेटआव मोनगोन। जायखिजाया आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खोन्थाहरनो सानदों आरो जेनेबा नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ गाबोन नङाबाबो सानफा साननैनि उनावबाबो नोंथांमोननि बे फैसाया हाबगोन ना हाबा, पीएम किसाननि बे 14 अनसुंथाइनि फैसाया हाबगोन ना हाबा, बेखौ नोंथांमोना अनलाइन नायनो हायो आरो। दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय। पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना बे 14 अनसुंथाइनि फैसाखौ मोननो हागोन हाया बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। गिबियाव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो। आं बे पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटखौ रिफ्रेश खालामनानै आं बेहाय खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा दिनै 15 नभेम्बर ओमफ्राय 11:30 आव फैसाखौ सोना हरबाय जोंहा प्राइम मिनिस्टार बिथाङा। दा बिनिफ्राय नोंथांमोना स्टेटासाव फैनानै नायफैनो हासिगोन आरो बे 14 अनसुंथाइनि फैसाया नोंनियाव हाबगोन ना हाबा। दा आं बेखौ नोंथांमोननिसिम रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय केपसा क'डखौ होनानै आं नोंथांमोननिसिम देखायहरनो सानदों। नोंथांमोनाथ' गासिबो स्टेटासखौ नायनो रोंजोब्बाय जानांगौ, अब्लाबो नोंथांमोना गोबाङानो मिथिनाय नङा आरो जेनेबा नोंनि बे पीएम किसाननि 14 अनसुंथाइनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन हाया। आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। जोंहा गोबांथार प्रब्लेमानो जाबाय थायो, सोरनाबा एफटिअ प्रसेस न' जागोन, येस जानानैबो एफटिअ प्रसेसआ येस जाखांनायनि उनावबो ओरैबायदि जागोन जोंहा वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बेबायदि जागोन आरो। दा बेनिखायनो आं बेफोरखौ खोन्थाहरनो सानदों। गेट डाटायाव आं दायो बेहाय थुनानै होबाय रेजिस्ट्रेसन नाम्बार ओमफ्राय केपसा क'डखौ जेरै आं होदों बेबायदि होनानै नोंथांमोना स्टेटासखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव फैदो, नोंथांमोना नायनो हागोन बिथाङाथ' 14 अनसुंथाइनिसिम बिथाङा फैसाखौ मोननो हाबाय दे। पीएम किसाननिखौ बिथाङा 14 अनसुंथाइनिसिम मोननो हाबाय। नोंथांमोना नायनो हागोन 14 इनस्टलमेन्ट दान होनना बुंदों, बिथाङा 14 अनसुंथाइनिसिम फैसाखौ मोननो हाबाय। दायो जोंहा 14 अनसुंथाइनि फैसाखौ दिनै सोना हरबाय। दायो आं बेखौ नायनानै खोन्थाहरनोसै, जिबायाव आं दायो थुनानै होनोसै। नोंथांमोनाबो बेबादिनो दायो थुनानै नायबानो जाबाय। दायो जोंहा बे आपडेट जाबाय 15 इनस्टलमेन्टआ। दा बेनि बेलायाव नोंथांमोना नायनो हागोन एफटिअ प्रसेसआ बिथांनिया जाबाय, बिथाङा दाबो फैसाखौ मोनथ'वाखै दे। दायो बिनिया फान्ड्स ट्रेन्सफार अर्डारखौथ' बिथाङा मोननो हाबाय, नाथायबा पेमेन्टनि स्टेटासआ बियो मोनगोन ना मोनाखै दायो बेहाय जेबो आपडेट गैया। दा बिथाङा फैसाखौ गावनि बेंक एकाउन्टआव मोननो हाथ'वाखै। मानि थाखाय मोननो हाथ'वाखै होनबा बेहाय जोंहा पेमेन्ट स्टेटासआव मोनसे अपसन फैगोन 15 इनस्टलमेन्ट दान, बेबादि जायोबा नोंथांमोना फैसाखौ मोनसिगोन आरो। दा बिनिया फान्ड्स ट्रेन्सफार अर्डारखौथ' मोनबाय, दायो जोंहा स्टेटआ एप्रुभेल खालामनांगोन। स्टेटआ एप्रुभेल खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जेनेबा बिथाङा फैसाखौ मोननो हासिगोन आरो 15 इनस्टलमेन्टनि फैसाखौ। नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि आसामनिया माबायदि जाना दं, गोबां मानसिफ्रानो एबा नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो जानानै दं आरो आंनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दंखायो। जोंहा एफटिअ प्रसेसआ येस जानायनि उनावबाबो बोरै जानानै थायो, जोंहा वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट जानानै थागोन नैबे पेमेन्ट स्टेटासआव। अब्ला नोंथांमोना नेबाय थानांसिगोन स्टेटआ जोंना माला एप्रुभेल खालामगोन, अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन नालाय। दा बेनिखायनो दा बिथांनि बेलायाव दायो बुंनो हाला आरो बिथाङा दायो फैसाखौ मोनगोन ना मोना, नाथायबा फैसाया मोननायनि बेहा चान्स दं। एफटिअ प्रसेसआ बिना जाबायानोसै, बिनिया ओमफ्राय दा स्टेटआ एप्रुभेल खालामगोन गाबोन समफोर, जायखिजाया दिनैबो खालामनो हागौ। जायखिजाया बेहाय आपडेट जानायावबो एसे सम लानो हागौ, जेनेबा दाथ' फैसाखौ सोना हरबाय नालाय, दायो जोंहा स्टेटआ एप्रुभेल खालामबायबो जानो हागौ, नाथायबा बेहाय पेमेन्ट स्टेटासआव श' जानाया एसे टाइमबो लानो हागौ। दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम, गावनि बेंक एकाउन्टआव चेक खालामना नायबानो जाबाय, एबा नोंथांमोननियाव जुदि SMS फैयोबा बेंकनिफ्राय नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय फैसा हाबगोन ना हाबाखै। अब्ला नोंथांमोना साबसिनै मिथिनो हागोन। बे स्टेटासआव जोंहा एसे उनावबो देखायो, नाथायबा मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय, बे एफटिअ प्रसेसआ येस जाथारनांगोन दै। दा जोंहा 15 इनस्टलमेन्टनि फैसाखौथ' दायो सोना हरबाय नालाय, नोंथांमोननिया एफटिअ प्रसेसआ दायो येस जाबायबा नोंथांमोना थाबैनो फैसाखौ मोननो हासिगोन दै। नाथायबा दासिमबो सोरनाबाफोर जेनेबा एफटिअ प्रसेसआ न' जानानै दङबा नोंथांमोना फैसा हाबनो थाखाय एसे सम नांगोन। एफटिअ प्रसेसखौ नोंथांमोना गिबियावनो मोनग्रोनांगोन, फैसाखौ मोननो थाखाय बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। दायो नोंथांमोननियाव सोरनाबा फैसा हाबायबा नोंथांमोना भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय सोर नोंथांमोना मोननो हाखो। दा बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।